क'क्राझार लकसभा बियाबाव बीपीएफ दोलोखौ मदद होनो सुबुंनि बाना। से नं क'क्राझार एसटी बियाबाव बीपीएफ दोलोआ देरहासार जागोना रोखा जाबाय हाग्रामा महिलारी। एक नम्बर क'क्राझार लकसभा हिसाबै आमार काम्पा बरगयारी जिकातो 100% काटा एतो जिखिबय आमी क'क्राझारतो। हाग्रामा महिलारीनि नुजाथिनायाव कख्लाबारियाव रोजा रोजा बीपीएफनि मददगिरिफोरा नुजाथिदों। बीजेपी दोलोनि सोद्रोमाफोरा नांगोलनि सावगारियाव भट होगोन हाग्रामा महिलारी। बीजेपी मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन। हाग्रामा महिलारिया बीपीएफ दोलोनि बिजाथि काम्पा बरगयारीनि थाखाय फोसावदिंगासिनो दं। कख्लाबारि बियाबाव बीपीएफ राजखान्थि दोलोनि गेदेर सुबुंगमा बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि 22 नं कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय बेटबारि गेलेग्रा फोथाराव बीपीएफ राजखान्थि दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल जानानै थाङो। मुसलपुर जिल्ला हिसाबै 4टा ब्लक कमिटी आमार जितु निर्वाचनी सभा एतो खूब सक्सेस ভালকে सक्सेस হৈ গল। মততে আমি কব পাৰো যে এক নম্বৰ কক্ৰাঝাৰ লোকসভা হিচাপে আমাৰ কাম্পা বৰগয়াৰী জিকাটো 100% কাটা এটো জিকিবই আমি কক্ৰাঝাৰটো কোনো শক্তিয়ে ৰাখিব নোৱাৰে আমাৰ কাম্পা বৰগয়াৰী আমি জিকিম 100% আৰু দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰতো বিৰাট ফাইনাল ভাল ৰিজাল্ট আহিল। মততে আমি জিকিল দুটা সমষ্টিত আমি জিকিম। মূল প্ৰতিদ্বন্দ্বিতা নাই কক্ৰাঝাৰ লোকসভাৰ মূল প্ৰতিদ্বন্দ্বিতা নাই। আমাৰ লগত কন্টেষ্ট কৰিব পৰা কোনো দল নাই আৰু নহবই। আমি দৰং ওদালগুৰিৰ বিজেপি আৰু কংগ্ৰেছক হাৰাই পেলাই আহিছে। আমাক কক্ৰাঝাৰতো এনেকুৱা টিম লাগিছিল তেতিয়া অলপ ভাল হলে হয়, কিন্তু টিমে নাই আমাৰ লগত যুঁজ দিব কাৰণে। मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं, बिजनियावबो दं, क'क्राझारावबो दं, गसाइगावबो दङ, बिजनियावबो दङ, सालबारियावबो दङ, बिदिनो मोनबा दङ। निर्वाचन इलेक्शन चिफ मिनिस्टारबो फैगोन, सोरबा मन्त्रिबो फैगोन, सोरबा एमपिबो फैगोन। बे गाव पार्टी लाइनाव गाव केम्पिं खालामगोन। देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन? मा थांखिया? सार देरहालाङोबा जों जाहाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ। बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा स्टाराव होखानाय दङ, बे स्टार मथे जों खामानि मावगोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा बुंदों जों जुजिनानै रावबो पार्टी गैया आरो बे प्रमद बर'आ जाम्बासो, बे जेबो गैला, बे सेस। बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं उदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बीजेपीनो भट होआबालाय मानो नांगोलाव थुआबोलाय? बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना? जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं उदालगुरियाव। सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा नांगोलखौ बुंसो जायो होननानै बुंदों बिथाङा। जेबो नङा, बेफोर जेबो नङा। बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा। बीजेपी मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन।